बबे नांदरबारि दहलाखौ होसोगासिनो दैया नैजों खुगासिनो बेजों थांबाय दा फुराना लामाजों होलांबाय। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावनाय जाबाय। आङो दंफैयो जाहैबाय नांगल दैनि सेरावहाय। दैयाथ' देरजेनबायानो जोंनि एरियाना, बे जेनाखि चिरां जिल्लानि सिङाव दङ दैमा, बे दैया देरजेनबाय। दा ओरैजोंबो दालां गैला, हरैबो दालां गैला, आरो ओरै आइनोदिजोंबो दालां गैला, गासिबो गोजावजोब्बाय। दा बाव गेजेराव थानाय गामिया मावरिया जाबाय, जेरावबो थांनो हाला। दा नाव सलायाबानो बारनो हाला आरोखि। दा सोरबा सोरबा जब्रा जानानै थानाय बेफोरखौ लांनाय बिराद डिस्टार्ब जासिगोन नैबे 6 मासआ। 6 मास माने ओरैनो 3-4 मास सोलियो बेखिनिया आरो। बे दैया रानहैथारगोन होनोब्ला अक्ट'बर नभेम्बर बेसिम थायो बे दैया। बे हाया दासो गिसिखानाय। फुराना लामाखौ होसोगासिनो दङ दैया। हाब ओरै खुख्लाबजोबबावबाय दा नै दिनै हरसेनो, फाग्लासो। बबे नांदरबारि दहलाखौ होसोगासिनो दैया नैजों खुगासिनो बेजों थांबाय दा फुराना लामाजों होलांबाय। एसे गामियाव डिस्टार्ब जाहैनो हागौ आरो। गोदो जों उन्दैयाव बैजों लामा दङमोन, बबे नांदरबारिजों। बेसेबां गोलाव दंबावो, 30-40 फुट दंबावो गोलाव खुख्लंनो। दा बेखौनो होसोगासिनो दं आरोखि दैया बियो। दिनै हरसेनो बेसे गुवार खुरदों नै। नैबेयावहाय जयनिं जाजोब्बाय। ओमफ्राय बेवहाय ना बिराद गेदेर गेदेर ना थायोमोन सिगांबो, आरो दाबो दङ जानो हागौ। दिनैहाय देरबाय दैया। देरनाया 6 थारिखनिफ्रायनो देरजेनदों, एसेनो। दिनैहाय देरसिन आरोना दैया। दाथ' रानबावबायसो। दा आं बे सेरावनो जिरायनानै दङ। ना गोथैफोर मोनो खोमा होननानै फैदोंमोन आं। गैया।
आरो नोंथांमोननिसिम मोनसे खोथा माने गोबां मानसि आंखौ बुंबाय थायो माने गाराङा एसे थेरनाय खोनायो नाङा गिदिर खोनायो माने रावानो गाराङानो बेबायदिनोखा जाहैबाय दा सोलायनो हाया माने सोलायनानै रायलायलाबो दा सोरबाया बुंगोनलाय स्टाइल खालाम रायलायो होननानै बुंगोनलाय ओंखायनो इसोरानो बेबायदि हरखाबायब्ला आंलाय बोरैथो सोलायनो हाबावनो माने आंनि बे टना बिराद गाज्रि जाहैदों एकदम गुवार गिदिर खोनायो मैसोनि दा बेखौ गोबां मानसिया कमेन्टआव बुङो आरोना माने गारांखौ सोलाय गोदै रायलाय सुर बोनानै रायलाय बेबायदि फोरोंहरो आरोना दा हनै सुर बोनानै रायलायबाबो माखासे मानसिया ओरैबायदि बुंसिगोनलायना स्टाइल खालाम रायलायो जायाफ्रा मा बेफोरबायदि बुंगोनलायना बिनि थाखायनो आङो जेरै दं ओरैनो रायलायलांनो सानदों आरो माने टनानो बेनोखा जाहैखायमोन रावानो बेनोखा बेनो इसोर हरनायखा इसोरा जेरै हरदों ओरैनो लानोसै माथो सोलायलाबाव रावफोरखौलाय ना मा बुङो लोगोफोर दा आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना बे दिनैनि बे नांगल दैमानि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो हायोब्ला शेयार खालाम एसेनोसै गोजोननाय थाबा बयनिसिमबो बाय बाय।